নংখা এবং বিডিও সাহেব তিনি এমডিজি সাহেব এবং তিনি উমেননি সেন্ট্রাল মেম্বার তারপরে তিনি এক্স টিসিএস এবং অফিসার হিলালাল দেববর্মা বরক নিজস্ব তম দङै जों भिडिअ बाय अनेक कक सालायका এবং प्रब्लेम जों जेता 7.2 रोमानी ओ पॉइंट नो निजी बिनि आउटआव जेता दङ आबो बो निजी गसिजाक आं खायनाय এবং आंनि आउटनि बायरे हेंखाय बो अक्रा रन रहनाय सीएम नि आरो रहनाय এবং चीफ सेक्रेटारि नि आरो रहनाय এবং सबसे साका बतेसा DWS नि कतन रहनाय तुइनि सबसे प्रब्लेम सबथिनि हावा सबसे तुइनि प्रब्लेम शुद्ध दुर्गा चौमिन ब्लग या सारा त्रिपुरा राज्य ब्लगनो सबसे तुइनि प्रब्लेम जों तुइ बायनि युद्ध खालायदों आरो तुइ सारा बरक बासि मैया बन बागै जों बार बार बन साका आबन बागै व्यवस्था खायनाय आरो गोबां प्रब्लेम जों सबसे जों रमानि कक बरक भाषा नतीता जों सालायका कक बरक भाषा नर्थ ईस्ट जारा जारा दंनाय जेमन मिजोराम मणिपुर नागालैंड आसाम जत जागावनो निजिनि कक बाय कक सालायो एवं कक बाय सैमानो पेपार बसियो कक बरक बायनो बं निजिनि भाषा बायनो किन्तु चिनर जों तावबो अधिकार मैया ओ अधिकारनि बागै जों काहामखाय साका आरो स्कुल छाड़ा तो शिक्षा मैया चिनि स्कुल न काहामखाय चालनानि बागै एवं स्कुल जेखाने जेखाने दङ निनि आउटआव दङ आरो गोबां प्रब्लेम दङ दैनि प्रब्लेम दङ लामानि प्रब्लेम दङ थांमायां दङ এই সমস্ত প্রবলেম जों सब কিছু जों कक सालायका आबन पारे बनिजी जों कक लेखा हामबाय पहला ननर प्रेस मीडिया रौना हामबाय रु जों चिनि दुर्गा चौमुनि आदि ब्लक नि आन्दार चिनि सुरमा विधानसभा एवं कमलपुर विधानसभा कलाई जे चिनि जों भिडिअ नि अरबो पब्लिक रक नि हिट नि बागै पब्लिक रक नि बागै जों तर भिडिअ बाय मालाय फेमानि एवं डेपुटेशन रिले माने अबनो कारण एक नम्बर खाबले चिनि रोमान स्क्रिप्ट कक थाइबे चिनि कक बरक सुजाकना निउंथुं आबो जों सेंट्रालि बो जों आयांगो चिनि टीटीए एडिशन बखाक्तिबो जों आन्दोलन खालायदों एवं जों बर्तमान स्टेट गभर्नमेंट थानिबो राज्यपालनि थानिबो जों आबो जों डेपुटेशन रिखा एवं बुसकांबो थाइबोरनाय एवं जों अर ग्रासरूट निसिमि तलानसिमबो जों चिनि भिडिअ नि थान्ति जों आबनो तैबो जों डेपुटेशन रिव भिडिअ जों साका आबनो बो बिनि हाई अथॉरिटी थानि बो फरवार्ड खायनाय सेकेंड चिनि बीसी इलेक्शन जों जतन साइमानो जे जनरल एलाकाव विभिन्न कोरोना पेंडेमिक नि बिसिंगो हे विभिन्न इलेक्शन नङै थांका पंचायत समिति तो पंचायत निनिंगों थों जत माने इलेक्शन नङै थांका इवेन असेंबली इलेक्शन नङा बाय इलेक्शन नङा असेंबली इलेक्शन सिगां एर परेबो 2021 चिनि टीटीए एडिसी नि जे एडिसी विलेज जे तंगमाने 587 एंके ओ बिसिंगो तावफानो बर्तमान राज्य सरकार कुन इलेक्शन खालायनानि स्टेप नाहारिया आरोनो परिष्कार जों सायमानो नांगौ एवं जों जरा इंटेलेक्चुअल टिप्रासा नरखाय दंनाय रक बा जत अनेक बरक सायमानो ओ सरकार चिनि बागै मुंसा बिनि दरदि कुरै कक सिमि कतर तिनि चिनि बिसि इलेक्शन खांका जोंरो वालाय सुलायना नांगला खामु बिसि इलेक्शन खांका चिनि रेगा तै चिनि फान एवेलेबल खामु बिसि इलेक्शन खांका जों तुइनि समस्या जों समाधान खालायमां खामु तिनि टिप्रासा एलाकाव मैक्सिमाम जागाव तुइनि अभाब लामा कमानि अभाब अंगनारि बजारा राय बुसाराव फरायना थांनाय रक तिनि बरक आजो सामुं रहजा गया এই স্বপ্ন তুই जों चिनि एडिसी हापांनि बिसिं तुइ स्टेट गभर्नमेंट नि थानिबो जों मेमोरेंडम रिमानि फरेबो बरक आबनो बसर जाते कार्यक्रम खालायनो चिन थान तावफानो कुना आन्सार फाइया ग्रास लेवल नि बिसिं तुइबो तिनि प्रत्येकटा ब्लॉक जों मियाबो मन आर्टि ब्लॉग खालायो तिनिबो दुर्गा चौमुनि आर्टि ब्लॉग कयेक दिन बिसिं जों कुमारघाट खालायनाय कयलासर खालायनाय जों चिनियांगो अंको सालेमा ब्लॉग बो खालायनाय आम्बासा बो खालायनाय जों अमाय खालाय जों कुरुं जागो जों अ डेपुटेशन चिन्ति प्रासान खरांनो चुंति सालायनाय हामबाय मेलाखना हामबाय मीडिया ताखुब्रकनो जों तिनि डेपुटेशन दिमानि कारणखा चिनि
दुर्गा चौमनी आपदी ब्लॉक नो जों डेपुटेशन दिलायखा कमलपुर सुरमा बिलिलाय ना जों तिनाव डेपुटेशन दिलायो तामने बागै हिनबा कमलपुर बाय सुरमानि तीनटा बिसि सयटा बिसि खबजागै दंमानिबा जों तिनाव डेपुटेशन दिलायखा हिंखाय তিনি যতন সাই থাকা সিগাং সানাই রক जों एक नम्बर चिनि पयेन्ट नारक खातिनि निजे चिनि रोमान स्क्रिप्ट चिनि मानि कक बरकनो तियै जों चिनि कक बाय जों मा सिना नेंनाय मा परना नेंनाय जों तिनि जे ताबुकनि जे रुलिं गभर्नमेन्टनि चिनि सीएम डक्टर मानिक साहा ब थांनाय मासनि 7 तारिखआव जे बांला हरब बाय चिनि कक ब्रक सुइजागनानि ओंथों होननाय आगोनै जे डिक्लेयार खालायरि माने सीबीएसई कोर्स आबुनि बागै जों बेलाय खेनो खा खामजाक आबुनि बागैनो जों तिनि अर खरांथि सारलाय दंलायो सारा त्रिपुरा राज्योआवनो जतन खरांथि साइ दङ रोमान स्क्रिप्ट चिनि मानि कक ब्रक बाय चिनि कक बाय जों मा सुइथुं मा परिथुन आमते हिनाय आगोनै साबजेक्ट ओनलि साबजेक्ट काइसा जों रिथुं थियाबा जों रोमान स्क्रिप्ट बायनो चिनि अ लिपि परिवर्तन तांथुं चिनि कक ब्रक रोमान स्क्रिप्ट बायनो जों 90% तिनि जत त्रिपुरा सारक जुदि गसिउइ दंखांखाय बुइनि दफारक वानजुइ दफानि बग्रक कक ब्रक एमए खलायै जुदि बरक वानजुइ तुतुइ रोमान स्क्रिप्ट नो सापोर्ट खलाय दंखांखाय त्रिपुरा साबो समनि बरक गय ताममै सापोर्ट खलायमै आंनाय आबुनि बागैनो आं जत त्रिपुरा सारक नबो खरां पालबाक साते सानानि बागै जत त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरा सारक आं अबजावो ताइ थाइजा ओंखाय बिसि इलेक्शन नि कक सावै थांगा जों दाबि खलायका तिनि जे चिनि बिसि इलेक्शन चिनि एडिसिनि यागो ताबुक दङ चिनि टिटि एडिसिनि हापांगो आबुनि बागै नमिनेटेड चिनि जे चेयारमैन दं जे तनिमानि आबरंनि कक्तिनो चिनि जत पंचायत बिसि पंचायत चलिनानि उंथुन ने जों तिनावनो भिडिअ न मेमोरेन्डाम दिखा हिंखाय आबुनि बागैनो जों जुदिनो नरकनि बरक न नरकनि पार्थी रक न नरकनि जे गभर्नमेन्ट रक न जुदिनो बिसि पंचायत चालमान थाका हिंखाय बिसि इलेक्शन खलायदि बीजेपी सरकार न आं सावो रुलिं गभर्नमेन्ट सरकार न बिसि इलेक्शन खलायदि दुध का दुध पानी का पानी इंगै थांनाय आफ्रो जों जाने मते जों जा खलायनाय गा तिनि चिनि अर 7टा पयन्नति जों अर तिनि मेमोरेन्डाम जमारि लायखा चिनि अर रूट विशेष खलाय कमलपुर टु आमबासा नि रूट जे yang चिनि yang फारि बाया कचु छरा तुइ खलाय जे थांमानि अ रूट न काहाम काय कन्स्ट्राक्शन खायनानि उंथुन ताइ चिनि अर जे तुइनि पाइप रक मान्याङै तंमानि आबरंना जतन नायकानि खायनानि उंथुं भिडिअनि जे आवताइ तंमानि ब भिडिअ साहेबनि जे आवताइ तंमानि ब आबो बिनि थाने बनारखा ब एसडीएम डीएम एमनकि सीएम न पर्यन्त रहरनानि हिने बतिनि चुनाव गसिका इनके बेलायखना हामबाय आसुकन